साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङैनो बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोनजों लोगोसे मोनसे बिसेस सोंलुनि सायाव बाथ्राखौ सावरायनो नागिरदों आरो बे सोंलुआनो जाहैबाय इसोरा नोंथांखौ मानो धोनि बानायखो? परमेश्वर ने तुम्हें धनवान क्यों बनाया? बे सोंलुआ रांनिल' सोंलु नङा, बे सोंलुआ बेंक बेलेन्सनिल' सोंलु नङा, बे बाथ्राया एबा सोंलुआ खालि सम्पति, गारि, न' बां, बिजनेस बेफोरनि थाखायल' नङा। नाथायब्ला अनजाग्राफोर, बे सोंलुआ नोंथांनि जिउनि खामानिनि सोंलु, नोंथांनि जिउनि थांखिनि सोंलु, तुम्हारे जीवन के उद्देश्य के बारे में है। अनजाग्राफोर, मानोना बाइबेला जोंनो फोरोङोदि जे मोनफ्रोमबो बोरनि थांखिफोर दं एबा थांखि थायो। इसोरा जाहोन गैयाजासे, खामानि गैयाजासे रावनोबो एरैनो होआ। दिनै गोबां सुबुंफोरा बेबायदि होननानै सोङोदि, फोरबु नों आंनो मानो एसेबां गोबां होखो? नाथाय बे सोंलुआ सैथो सोंलु जायाखै। सैथो सोंलुआ बेबायदिसो जानो नांगौमोन, जेरैहाय, फोरबु नों आंनो जा दौलतफोरखौ होबाय, आङो बेखौ मा खालामगासिनो दङ एबा आं मा खालामनांगौ? बेखौसो सोंलुखौ सोंनो नांगौ एबा खालामनो नांगौ। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, इसोरा जे नोंथांखौ धोनि बानायबाय, बिनि मोनब्रै जाहोन, मोनब्रै कारन लानानै फैदों। जाय कारनखौ, जाहोनखौ मोनथियोब्ला नोंथाङा गोबां बोर मोनगोन आरो नोंथाङा बे खामानिखौ मोनथिनो हागोन जे इसोरा जे नोंथांखौ मानो धोनि बानायदों। दे अब्ला अनजाग्राफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। बिनि सिगाङावनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ दानो होनानै होदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो। नोंथाङा जे धोनि, बेनि गिबि जाहोन बेनो जाहैबाय जाहाथे नोंथाङा इसोरनि महिमाखौ दिन्थिनो हायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, इसोरा नोंथांखौ एरैनो फोजौआखै जाहाथे मानसिफ्रा जे नोंथांखौ नुथों होननानै, बे नङा। बेनि अनगायै नोंथाङा जे इसोरजों फोजौजादों जाहाथे मानसिफ्रा नोंथांनि गेजेरजों इसोरखौ नायनो हायो एबा नुनो मोनो। बेनि थाखायसो इसोरा नोंथांनो धोन दौलतखौ होदों। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा धोनि जायो एबा धोननि बोर मोनो, अब्ला नोंथांनि जिउआ मोनसे फोरमान जायो। आरो बेबायदि बेलायाव नोंथांखौ गोबां मानसिफोरा सोंगोन, सोंलु खालामगोन, माबोरै जाखो? बे सोलायनाया माबोरै फैखो? आरोबाव नोंथांखौ सोंगोन, माबोरै एसेबां दावगानो हाखो होननानै। आरो बेयावनो नोंथांनि खाबुआ जाबाय, अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा सोंलु सोंजाबाय, बै सोंलु सोंजानाय समावनो नोंथाङा मोनसे खाबुखौ मोनबाय इसोरनि महिमा खालामनो थाखाय, इसोरखौ बाख्नायनो थाखाय। आरो नोंथाङा जेब्ला बैबायदि सोंजागोन, अब्लाना बै समाव नोंथाङा मा फिननाय होगोन? नोंथांनि फिननाया बेबायदि जागोन, बेयो आंनि खामानि नङा, नाथाय आंनि इसोरनि खामानि। जेब्लानो नोंथाङा बे सोदोबखौ बुंबाय, अब्लाना नोंथाङा इसोरखौ बाख्नायबाय। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 5:6 ओरैहाय बुङो, बेबादिनो नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव स्रां जा, मानसिफ्रा नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै सोराङाव थानाय नोंसोरनि बिफाखौ बाख्नायगोन। दा बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, नोंथाङा जुदि सासे धोनि मानसिब्ला नोंथाङा इसोरखौ बाख्नायदो, इसोरनि महिमाखौ नुजाहोदो। मानोना इसोरा नोंथांनो बै महिमाखौ नुजाहोनो थाखायनो नोंथांखौ धोनि बानायदों, नोंथांखौ धोनि खालामदों। नाय, इसोरा नोंथांनो मोनसे प्लेटफर्म होदों जाहाथे नोंथाङा बिनि महिमाखौ दिन्थिनो हायो। नोंनि जाफुंसारनाया नोंनि नङा, नाथायब्ला बियो इसोरनि बोरसो आरो इसोरनि खौरां। नोंनि न', नोंनि जिउ, नोंनि दावगानाय, इसोरा गोथाङै थांना थानायनि गासैबो फोरमान। दानाब्ला जोङो नैथि फारसे थांदोनि, नोंथाङा जे धोनि, बेनि नैथि जाहोन बेनो जाहैबाय जाहाथे नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय बोर जानो हायो। अनजाग्राफोर, गोसो होना खोनासं, इसोरा माब्लाबाबो सोरखौबा गावनि थाखायल' बोर होआ। जुदि नोंथांनाव बांसिन दं, अब्ला बिनि जाहोनानो जाबाय नोंथाङा गुबुनफोरनिसिम सहैनांगोन। अनजाग्राफोर, इसोरा अब्राहामखौ बुंदोंमोन, आं नोंखौ बोर होगोन आरो नोङो बोर होनायनि जाहोन जागोन। बे एखे खान्थिया दिनैसिमबो बाहायजायो। जुदि नोंहा रां दङब्ला, जुदि नोंथांनाव फुंखाबो दङब्ला, जुदि नोंथांहा खाबुबो दङब्ला, अब्लाना नोंथांनाव थानाय जि धोन दौलतफोर दङ, बै धोन दौलतआ नोंथांनि थाखायल' नङा, बियो सोरबा उखैना थानाय सुबुंनि थाखायबो जागोन, बियो सोरनिबा गोनांथि जानाय सुबुंनि थाखायबो जागोन। नोंथांनाव थानाय धोन दौलतआ सोरनिबा बायफ्लेनाय बिखाखौ फोसाबनो थाखायबो जागोन एबा सोरबा हावरियाखौ मदद होनो थाखायबो जागोन। जेब्ला नोंथाङा सोरखौबा मदद खालामगासिनो दं, अब्लाना नोंथाङा सोरबा मानसिखौल' सिबिगासिनो दङ बेल' नङा, नाथाय नोंथाङा इसोरनि खामानिखौबो मावगासिनो दङ, इसोरनि खामानिखौबो जाफुंहोगासिनो दङ आरो नोंथाङा इसोरनि हास्थायनायखौनो मावगासिनो दङ। अनजाग्राफोर, इसोरनि गोसोआ जेब्लायबो गोनां मानसिफोरजों थायो। दिनै सोंथिया बे नङा नोंथांनाव बेसेबां धोन दौलत दङ, रां रुफा दं, बे नङा, नाथाय बेसो जाबाय नोंसोर बेसेबां गावजों गाव रानज्लायो, बेसो सैथो सोंलुआ। अनजाग्राफोर, बेनिखायनो
जागायजेननायनि 12 बालाब 2 सिरिया ओरैहाय बुङो, नोंखौ बोर होनानै नामजादा खालामगोन आरो नोङो बोरनि गुदि जागोन। सनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो जोंनियाव थानाय धोन दौलतखौ जोङो जुदि गुबुननि थाखाय बाहायोब्ला, गुबुननो होयोब्ला, अनजाग्राफोर, इसोरा नोंथांखौ बोरनि गुदि खालामगोन आरो नोंथांनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा बोर मोनगोन। आरो इसोरा बे खामानिखौ मावनो थाखायनो नोंथांनो गोबां धोन दौलतखौ होदों। नोंथाङा जे धोनि, बेनि थामथि जाहोन बेनो जादों जाहैबाय जाहाथे नोंथाङा बिनि रायजोखौ बांहोनो हायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, इसोरा जे नोंथांखौ फोजौबाय एबा इसोरा जे नोंथांखौ धोनि खालामबाय, धोन दौलत गोनां खालामबाय, बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जेन बिनि रायजोखौ जेन नोंथाङा फेहेरनो हायो, बिनि थाखाय नोंथांखौ धोनि खालामदों। अनजाग्राफोर, बे संसारा खालि बेसादनिल' संसार नङा, नाथाय बे संसार एबा बे बुहुमा मोनसे आत्मिक स्पिरिचुवेलनिबो संसार एबा इसोरनि मोनसे रायजो, जेराव इसोरनि हाबाया सोलिगासिनो दं आरो बै खामानिनि थाखाय मानसिफोरनि गोनांथि दं एबा धोनिफोरनि गोनांथि दं आरो समनिबो गोनांथि दं आरो नंगौ, फुंखाफोरनि थाखायबो गोनांथि जायो। जेब्ला नोंथाङा इसोरनि हाबायाव नांथाबो एबा इसोरनि खामानिखौ मावो, नोंथाङा जे रांखौ खरसा खालामगासिनो दङ एबा रांखौ बाहायगासिनो दङ बे नङा, नाथाय नोंथाङा बेगरसो फोगासिनो दङ। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन 2 करन्थियारि 9 बालाब 6 सिरिया ओरैहाय बुङो, गोसोआव ला, नोंसोरनि जाया इसेल' बेगर फोयो बियो इसेल' आबाद मोनो आरो जाया गोबां फोयो बियो गोबां मोनो। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा इसोरनि रायजोनि थाखाय होयो, इसोरनि रायजोनि थाखाय गावनि धोन दौलतखौ बाहायो, बेयो माब्लाबाबो एरैनो थाङा। अनजाग्राफोर, नोंथांनि धोनि जानाया सोरनिबा आत्माखौ बासायनो हागौ, नोंथांनि धोनि जानाया सोरनोबा गोदान मिजिं होनो हागौ, नोंथांनि धोन दौलत थानाया एबा नों धोनि जानाया सोरनिबा जिउखौ सोलायहोनोबो हागौ। आरो सानसे जेब्ला नों सोरगोआव थांगोन, अब्लाना नोङो नुनो मोनगोन नोंनि धोन दौलतनि गेजेरजों बेसेबां सुबुंफोरनि आत्माफोरखौ बासायनो हाखो, बेसेबां सुबुंफोरनि आत्माफोरा जिसु ख्रिस्टखौ मोननो हाखो, बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथांनि धोन दौलत थाखा फैसाफोरा एरैनो जोबलांनो हागौ, नाथाय नोंथाङा जि धोन दौलतखौ इसोरनि रायजोनि थाखाय बाहायदों, बियो माब्लाबाबो एरैनो थांनाय नङा, एरैनो जोबनाय नङा, नाथाय बियो फिथाइ थायगोन आरो नोङो बे फिथाइखौ मोननो हागोन आरो बे फिथाइखौ नोंथाङा सोरगो रायजोआव नुगोन, सोरगो रायजोआव मोनगोन। दानाब्ला फैदो, नोंथाङा जे धोनि, बेनि ब्रैथि जाहोन बेनो जाहैबाय नोंथांनि गोसोखौ आनजाद नायनो थाखाय। अनजाग्राफोर, दानाब्ला बे बाथ्राया गोबां रहस्य गोनां बाथ्रा जाबाय, नङा होमब्ला? इसोरा जेब्ला सोरनोबा बोर होयो, अब्लाना बियो खालि होनानैल' थायो बे नङा, नाथाय बियो नोजोरबो होयो, बियो नायोबो। बेफोरखौ मोननायनि उनाव नोंथांनि गोसोआ सोलायबायगोन खोमा, बेफोर धोन दौलतखौ मोननायनि उनाव दुगाबो जागोन खोमा, बेफोरखौ मोननायनि उनाव इसोरखौ बावगारलांगोन खोमा, एबा ओरैबो जानो हागौ, ओरैहायबो नायनो हागौ जे नोंथाङा गासै धोन दौलतखौ मोननायनि उनाव आवगायाव जेसेबां मोजांमोन बेनिख्रुइबो मोजांसिनसो जागोन नामा, एबा गोबां दद्र'सिन गुरैसिनसो जागोन खोमा। बेनिखायनो नोंथांनि धोनि जानाया इसोरनि नोजोराव मोनसे आनजादबो जायो, नोंथांनि थाखाय बे मोनसे आनजाद। आरो इसोरा बेखौबो नायो, नोंथांनि फोथायनाया बहा दङ, नोंथाङा धोन दौलतनि सायाव फोथायनायखौ दोनो ना इसोरनि सायाव फोथायनायखौ दोनो, बेखौ इसोरा नायो। मानोना बाइबेला बुङो माथाइनि 6 बालाब 21 सिरियाव, मानोना जेरावनो नोंनि दोहोन बेयावनो नोंनि गोसोआबो थाफ्लायगोन। जुदि नोंथांनि गोसोआ इसोरनाव दङब्ला, अब्लाना नोंनि धोन दौलतआ नोंखौ कन्ट्रल खालामनो हानाय नङा एबा नोंखौ दैदेननो हानाय नङा। आरो जुदि नोंथांनि गोसोआ धोन दौलतआव दङब्ला, अब्लाना नोंनि धोन दौलतआ नोंनि बिगुमा जागोन, मालिक जागोन। बेनिखायनो इसोरा नोंथांनो बोर होयो धोनि जानायनि, नोंथाङा जेन धोनि जायो, जेन नोंथांनि सैथो केरेक्टारा जेन नुजायो, नोंथांनि सैथो आखल आखुआ जेन नुजायो, बिनि थाखाय इसोरा गोबांखौनो धोनि खालामो। अनजाग्राफोर, दिनै नोंथांखौ आं मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों बे भिडिअनि गेजेरजों, मा नोंथाङा खालि बोर होजाग्राल' ने, ना नोंथाङा गुबुननि थाखायबो बोर होग्रा जाबाय? अनजाग्राफोर, इसोरा नोंथांखौ नोंनि थाखायल' दैखोआखै एबा नोंनि गावनि थाखायल' दैखोआखै एबा नोंथांखौ धोनि खालामाखै। इसोरा नोंथांखौ दैखोदों एबा बोर होदों एबा धोनि खालामदों जेन नोङो बिनि खामानिखौ मावो आरो बिनि थाखाय थांनानै थायो। अनजाग्राफोर, नोंथांनि जिउआनो मोनसे मिशन, नोंथांनि जिउआव मोनसे खामानि दं आरो नोंथांनि जिउआव नोंथाङा जि बोरखौ मोनबाय, धोनि जानाय बोरखौ मोनबाय, बियो मोनसे बिबान। नोंनि धोनि जानाया एबा नोंनि जौगानाया इसोरनि लिंहरनाय। अनजाग्राफोर, नोंथाङा दिनै थांखि ला, नोंथांनि धोन दौलतखौ नोंथाङा मा खालामगोन, नोंथाङा बे धोन दौलतखौ बहा बाहायगोन?
मा नोंथाङा बेफोर गासैखौबो बुथुमबायल' थागोन नामा? ना इसोरनि खामानियाव बाहायगोन? ना नोंथाङा नोंथांनियाव थानाय धोन दौलतखौ गावनि खामानि थाखायल' बाहायगोन नामा? ना गुबुननि जिउनि थाखायबो बाहायगोन? अनजाग्राफोर, नोंथाङा दिनैनो थांखि लादो। बेबायदि खाबुफोरा फैबाय थाया। इसोरा नोंथांखौ जे धोनि खालामबाय, धोनि खालामनायनि बे मोनब्रै जाहोन दङ। अनजाग्राफोर, दिनैनो थांखि लागोन। अनजाग्राफोर, नोंथाङा जे धोनि जाबाय, नोंथाङा जे बोर मोनबाय, नोंथांखौ जे इसोरा बोर होबाय आरो नोंथांनि आखायाव जे दिनै अजस्र गोनांथि जानाय बायदि धोन दौलतफोरा दङ, बेनि थांखिफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनबाय। इसोरहा नोंथांखौ धोनि खालामनायनि थांखिफोर दङ। बै थांखिफोरखौ मावफुङै नोंथांनि आखायाव दं। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामदो आरो जोबनायाव लाइक होदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। फैबाय थानाय समाव फिन लोगो मोनफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड। जय मसीह। थेंक इउ।